सैमा फिसिनानै मोजां मोनग्राफोरा नैबे रिल भिडिअखौ जोबजासिम नायनांगौआ जोबोरैनो गोनांथि। नैबे सिख्लाया सैमा अरजानानै रेबिस भाइरासजों एटेक खालामजानाय आरो नैबेयो लास्ट स्टेजमोन। मानोना बियो नांगौ बायदि अरजानायनि उनाव थि समाव एन्टि रेबिस एबा रेबि भाइरास होबथानायनि भेक्सिन लायाखैमोन आरो लास्ट स्टेज मोननायनि जाहोनाव जिउ गोमायो। नैबेथ' जाहैबाय सैमा अरजानानै जानाय केस। नाथाय नैबेयो जाहैबाय ब्रिजेश सलांकी, 22 बोसोर बैसोनि नेशनेल लेभेलनि काबाड्डि प्लेयार। बिथाङा सैमा खुसेर जानानै जिउ खोमानानै लायो। जाथाया जाहैबाय ओरैबायदि, बिथां ब्रिजेशआ मासे सैमा फिसाखौ नालानिफ्राय दिखांनानै बासायो। बै बासायनो थांनाय समावनो सैमा फिसानि आसुगुरा बिथांनि मोदोमाव नांनानै खुस्रेद जायो। एसेल' खुस्रेद जानायनि थाखाय बिथाङा नैबेनि बागै जेबो गोसो होआसै आरो रेबिस होबथानायनि जेबो भेक्सिनबो लायासै। नाथाय लासै लासैनो रेबिसनि सिम्पटम्सफोर जेरै हाइड्र'फबिया एबा दै गिनाय आरो एर'फबिया एबा बार गिनाय बायदिफोरा नुजायो आरो 15 दिननि उनाव दाख्लैबावैसो 5 जुलाइ खालि बिथाङाबो रुंसारि जायो। बेफोरबायदि गोरोन्थिखौ नोंथाङा जेब्लाबो दा खालाम, मानोना रेबिस भाइरासआ डाइरेक्टलि ब्रेनाव एटेक खालामो आरो नैबे रेबिस भाइरासआ सैमानिफ्रायल' नङा, जायखिजाया हाग्रानि जिब जुनारफोरनि खुदैनिफ्राय बारदेरो। सैमानि अनगायै जेरै मावजि आरो बायदि बायदि। आरो रेबिस जादोंब्ला बुहुमनि रावबो डक्टरा नोंखौ बासायनो हाया, मानोना आं गावनो सासे भेटेरिनेरियान।